जोंनि आइ आफाया मोनसेल' आसायाव थांनानै दङ आंनि फिसा हौवाया मोजां लेखा फरायनानै गाबोन समफोर मोजां अफिसार जागोन आं मोजां उन्दुनो मोनगोन आं मोजां थानो मोनगोन होननानै दा बै आसाया बिमा बिफाया दा दैज्लां सफैबाय सान्दुं गोसायाव गोसोम जालायलायनाय आबाद मावसिगोन आरो आबाद मावनानै जा फैसा मोनो फिसा हौवा फिसा हिन्जावनो लंपेन्ट गस्ला बायनो थाखाय बिजाब बायनो थाखाय फैसा हरो नोंसोर फैसा बियोब्ला बिमा बिफाया गावनि मोदोमनि थैखौ गोलोमदै खालामनानैब्लाबो नोंसोरनो हरनो थाखाय नाजाथारो दा बिमा बिफाखौ जाहाथे नोंसोर दुखु होला नोंसोर जाहाथे मोजां जाथारो बेखौ जोंबो लुबैयो नोंसोरनि आइ आफामोनाबो लुबैयो दा नोंसोर मोजां जानो ना गाज्रि जानो मोजां जानो ना गाज्रि जानो मोजां फरायनो ना गाज्रि फरायनो देग्लाय भटारनि दखरानिफ्राय जोंहा बिराद दुखुनांथाव सासेयाव फार्स्ट डिभिजन मोनाखै फैबाय थानाय समाव जाहाथे नोंसोर फार्स्ट डिभिजन मोनो दिनै जाय जायखौ फरायबाय बेखौ नुनानै नोंसोर बोरै नांदों खालमासि फरायजानो लुबैयो ना लुबैया लुबैबा मोनगोन ना मोना मोनगोन लुबैयोब्ला मोना मिथिबायना नाजानो नांगोन मनज स्वर्गियारिनि नाम खोनाबाय नोंसोर मनज स्वर्गियारिनि नाम खोनाबाय मनज स्वर्गियारिया 2007आव मेट्रिकआव स्टेट मोनदों 2009आव बियो दुलाराय आसामाव साइन्सनिफ्राय 1 नाम्बाराव थांदों बियो आथिखालाव उत्तरांचलनि केपिटेल देहरादुनाव बे आइपिएसनि ट्रेनिं होगासिनो दङ मनज स्वर्गियारिखौ जों 100 मोनसे टिमा थांनानै जों सोंहैखांबाय जे नोङो मेट्रिकआव स्टेट बोरै मोनखो होननानै नों जे गोरलै बिगियानाव गोरलै सानखान्थियाव जौसेयाव जौसे बोरै मोनखो होननानै अब्ला मनज स्वर्गियारिया बुंदों आङो जौसेयाव जौसे बोरै मोनखो होननानै जेला सोंनायाव मनज स्वर्गियारिया बुंबाय जे गाव जेला क्लास 10 दंमोन अब्ला गोरलै सानखान्थियाव फुङाव 1 दिसा बायोब्ला बेलासियाव जोबोनो बेलासियाव बायोब्ला फुङाव जोबोनो बोसोरसेयाव 365 सानल' नाथाय 426 दिस्ता अकल सानखान्थि आयदायाव बे लिरनानै फोजोबदों बुजिदों मनज स्वर्गियारिया मेथ्सआव 100आव 100 बोरै मोनखो फुङाव बायोब्ला माला जोबो बेलासियाव बायोब्ला माला जोबो दा 6 मास थांबाय नोंसिना क्लास 10 आव फरायनाय फरायसाफोर नोंसोर गोरलै सानखान्थियाव मोनबैसो दिस्ता लिरनानै फोजोबदों देलाय मोनबैसो दिस्ता लिरो नोंसोर 1 दिस्ता लिरबाय 6 मासाव 1 दिस्ता लिरबाय 2 दिस्ता लिरबाय 3 दिस्ता लिरबाय ना लिराखै ओंखायनो मोजां जानोबाबो हाया मोजां जानाय फार्स्ट डिभिजन जानोब्ला हाया फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनो हानो नांगोन बिसोर बोरैबायदि खस्थ' खालामो बेबायदि खस्थ' खालामनो हानांगोन थांनाय बोसोर 2018आव दुलाराय आसामाव जोंहा बर' बिजोंनिफ्राय 18,000 मेट्रिक लिरदों बेसे 18,000 बेसे लिरदों 18,000 नि गेजेराव 7,000 पास जादों 11,000 फेल जादों बेसे फेल जादों 11,000 दा जोंनि एबसुआ नो फेल मिशन फोसावनो नागिरदों फोरोंगुरु सार मेलेमजिबि बिथांमोनजों जोङो एबसुआ सावरायगासिनो दङ जे सार जों फैबाय थानाय समाव बर' बिजोंनिफ्राय 10 जन फरायसाफ्रा मेट्रिक लिरो जाहाथे साफ्रोमबो पास जाजोबो बिनि थाखाय जों बोरै मावनांगोन बिनि थाखाय फोरोंगिरिया बोरै खामानि मावनांगोन बिनि थाखाय बिमा बिफाया मा मावनांगोन बिनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा मा मावनांगोन बिनि थाखाय जों फोसावनो नागिरदों बे थांनाय बोसोराव 18,000आव 7,000 पास जादों 11,000 फेल जादों जाहाथे नोंसोर बेबादि जाया फार्स्ट डिभिजन मोननांगौब्ला फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनो हानांगोन नोंनि मोदोमखौ अलसिया खालामनो ना मावथि खालामनो बे मोदोमखौ मावथि खालामनो ना अलसिया खालामनो बे नोंनिसो खोथा मोदोमखौ जुदि मावथि खालामोब्लानो नों मावथि होननानै ना मोनगोन आरो नों अलसिया खालामबा नोङो अलसिया जागोन ओंखायनो साफ्रोमबो फरायसाया जाहाथे फरायनायखौ जाहाथे केरियार नोंसोर जाहाथे लायो फरायनायखौ जाहाथे नोंसोर बाया बेबायदि नोंसोर जाहाथे खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय रेगुलार स्कुलाव फैबाय था बहाय सासे बर' थुनलाइ आफादनिनो सासे दैदेनगिरिया जोंखौ बुंदों जे साफ्रोमबो बर' फरायसाफोरा सोंथि सोंथारो जोंनि एबसुआ फेल जानायफोरनाव सोंदोंमोन जे नोंसोर मानो फेल जाखो फेल जानाय फरायसाफोरनाव मोनसे हुदा दङ रोङाखैब्लाबो इयासार होनो कुइसनखौ सोंथारा न'आव फरायनाय समाव बुजियाब्लाबो फरायसालियाव फैनानै सोङा फरायसालियाव फोरोंगुरु सार बिथांमोन बुजायनायावबो बिथांमोना बुजिदोंब्लाबो बुजियाखैब्लाबो इयासार होनाय थायो बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गाज्रि ओंखायनो साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बुजियाखैबा बुजियाखै होननानै सों आरो न'आव फरायनाय समाव गेदेरनावबो सों उन्दैनावबो सों गाव रोङैखौ सोंनानै लाथार आरो गाव रोंनायखौ जाहाथे गुबुननोबो जाहाथे फोरों बेखौ जाहाथे नोंसोर मावोब्लानो नोंसोर मोजां जागोन साफ्रोमबो फरायसाया
जाहाथे फरायनायखौ एक नाम्बार लानानै बाखि खामानिखौ जाहाथे नोंसोर आइ आफाखौ जाहाथे मदद होयो बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय दा गरमथारबो बोथोरा आं बारा गोलाव बुंनाय नङा दा साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा आं बुंनाय बुंफा जाहाथे आइ आफामोना नोंसोरखौ लानानै थांनानै दङ ओंखायनो बे बिमा बिफानि साननाया मोगथाङाव जानांगोना जानाङा जानांगोना जानाङा आइ आफाखौ दुखु होगोन होआ अब्ला आं बुंगोन आं मोजाङै फरायगोन आं मोजाङै मानसि जागोन आं आंनि थांखियाव सहैनांगौआव जा दुखु खस्थ' खालामनांगौ आं खालामथारगोन आं आइ आफा बिथांमोनखौ दुखु होआ आं आंनि थांखियाव सहैनांगौआव जा जेंना फैब्लाबो आं नांथाबनानै थागोन आं थैजासिम समाजनि बेरेखा खामानि मावा आरो आंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो समाजनि बेरेखा खामानि मावहोआ आं लोंनाङै जिनिसखौ लोङा जानाङै जिनिसखौ जाया नायनाङै जिनिसखौ नाया आं उन्दै बैसोआव हाबा जाया आं मोजां मानसि जागोन आं मोजाङै लेखा फरायगोन जिराय दिनै नोंसोर सरबांसा जाबाय आइ आफाखौ साखि दोननानै उन्दै जुदि जोंनि बर' फिसा हिन्जावफोरा जुदि बिमा बिफाखौ दुखु होनानै सोरजोंबा जुदि उन्दै बैसोआव खारलाङोब्ला इसोरा माबा माबि खालामबा जोंनि दाय गैया आरो फिसा हौवाफोरा लोंनाङै जिनिसखौ लोङा होनदों लोंनाङै जिनिसखौ बोरैबा लोंफ्लांनानै बोराइ बाथौनि अननायाव नोंनि बिबुआ थब थब सहैबा जोंनि दाय गैया नोंसोर दिनै मोनलोङा जानाङै जिनिसखौ जाला होनदों नोंसोरो आइ आफाखौ दुखु होआ होनदों नोंसोरो उन्दै बैसोआव फरायनाय समाव जुदि मबाइल बिनानै जुदि बिमा बिफाखौ दुखु होयो बिनि उनाव जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंनि दाय गैया मटर साइकेल बिनानै बिमा बिफाखौ जुदि सोर गाबोब्ला गथ'फोराव माबा माबि खालामब्ला जोंनि दाय गैया जोङो फोथायो साफ्रोमबो बर' फरायसाया मोजां जागोन 18 बोसोर सिगां भारतनि संबिधाना बुंदों रावबो उन्दै फरायसाफ्रा मबाइल गिदिर लानो मोना आरो बेयाव जों एबसुवा नो कमप्रमाइज बर' फिसा हौवा फिसा हिन्जावखौ मानसि खालामनांगौ जों नो कमप्रमाइज आरो साफ्रोमबो बिमा बिफाया एबसुखौ जाहाथे मदद होगोन एबसुखौ जाहाथे कपरेसन खालामथों आरो बिमा बिफायाबो जाहाथे मबाइल बियोबा एबसुनि खिन्थाओ आंनि फिसा हिन्जावा क्लास 9आवल' फरायगासिनो दङ मबाइल बिदों होननानै सोरबा जुदि फिसा हौवाया जानो गैयै न'खराव बिमा बिफाया दुब्लि बारियाव खामानि मावनानै फोरोंगासिनो दङ अब्लाबो बुजियाबादि जुदि मटर साइकेल बिदोंब्ला 18 बोसोर सिगां रावबो मानसिया मटर साइकेल सालायनो मोना आरो जुदि बेखौ जुदि बेरेखा खामानि मावदोंब्ला मबाइल आरो मटर साइकेलखौ जों सेनानै लागोन नोंनि फिसा हौवा नोंनि फिसा हिन्जावखौ मानसि खालामनांगौ जोंबो बाथरुम पार्कखागोन उन्दै गथ'फ्रा माखौ जानांगौ माखौ जानाङा मिथिया माखौ नायनांगौ माखौ नायनाङा मिथिया नोंजों आंजोंसो जोंसो फोरोंलांनो नांगोन जोंनि उन्दै गथ'फोरखौ मानसिखौ जोंसो मिलायफानानै खालामनो नांगोन दिनैनि जुगा बेखौसो थांनानै थानो थाखाय खाबु होयो जायनो मोजां सोलोंथाइ मोनदों बिसोरनि न' बाङानो साफा जादों जायनो गोरों गोरा जादों बिसोरनो गाबथाना थानो हादों जायनो लेखा गोरों जादों बिसोरनो आवगायलांदों जोंबो जाहाथे नोंजों मिलायनानै साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ जों जाहाथे मोजां लामाजों जाहाथे लांनो हायो सिदा लामाजों जाहाथे लांनो हायो रावनिबो फिसा हौवाया जाहाथे फरायनायखौ गेजेर खन्द'आव गारा रावनिबो फिसा हिन्जावा जाहाथे फरायनायखौ गेजेर खन्द'आव गारा जाहाथे देहानि खामानि जाहाथे मावो आरो फरायोब्लानो हाथारो रावखौबो मेलेम गोनां रावखौबो मेलेम गैयै इसोरा सोरजिना हरनो हायाखै नों बेसे खस्थ' खालामनो हायो नों बेसे सोलोंनो गोसो जायो नों बेसे नांथाबनानै थानो हायो बेसे बेखार जायो ओंखायनो नोंसोर जाहाथे साफ्रोमबो गावबा गाव खाफालखौ जाहाथे लिरनानै लायो नोंनि इयुनाव नों मा जागोन नों इयुनाव देरनानै मा जानो सानो रावनिबो खाफालखौ इसोरा लिरनानै हराखै ना डक्टर पुरन मोसाहारि सारखौ एल'पेथि कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि हेड होननानै बिखौ बर' प्रफेसार होननानै इसोरा लिरनानै हरदों ना गावसोर लिरनानै लादों जोंनि एबसुनि एडभाइसार
नों जंफाग्ला लिरगोन ना मास्टार लिरगोन ना डक्टरेट डिग्री लिरगोन ना आबादारि लिरगोन ना उन्दै बैसोआव बैसो जानाय हाबा जानाय लिरगोन नोंनि खामानिखौ नोंसोर लिरना लानांगौ ना आइ आफाया लिरनो हायो ना इसोरा लिरनो हायो नोंनि जिउ बोरै खांनो लुबैदों देरनानै नोंसोर बिल्डिं न'आव लुनो लुबैदों गारि बायनो लुबैदों गेदेर मानसि जानो लुबैदों ना नोंसोर थैजासे हालेवनानै दुब्लि बारियाव हाजिरा मावनानै नोंसोर जानो लुबैदों बे नोंनिसो खोथा ओंखायनो मुलुगनि देरसिन माहाजोनसिन मा होनो मानसि बिल गेटआ बुंनांगोन I was born in poor family but I will not die in poor family आङो बोरैबा दुखिया न'खराव जोनोम जाबाय नाथाय आं दुखिया न'खराव थैया माहाजोन जानासो थैगोन बेखौ मालाय बिल गेटआ गावनि खाफालाव लिरनानै लागोन दा ओंखायनो नोंसिनि खाफालखौ नोंसोर मा लिरो नोंसिनि जिउ जारिमिनखौ नोंसोर मा लिरो नोंसोर इयुनाव मा जानो सानदों मोजां मानसिना बेकार मानसि बे साफ्रोमबो नोंसिनि खाफालाव नोंसोरो लिरनानै लानांगोन ओंखायनो साफ्रोमबो बर' फरायसाया मोजां जाहाथे जाथारथों बेखौनो मिजिंथिनाय थाबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों खामानि मावगोन सनितपुर जिल्ला मा होनो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझारनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जाहाथे जानो हाथों जों दुलाराय बर' फरायसा आफादा दाखालि रङियायाव जों मोनसे UPSC कचिंनि थाखाय फोरमान ब्रह्म आरो बर'नि गेदेर दैदेनगिरिफोरखौ लानानै बर'नि अफिसारफोरखौ लानानै जों मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना बिराद बुरजा फरायसा लांनानै बिराद बुरजा फरायसाफोरखौ लांनानै रङियाव जोंनि UPSC कचिंआव बाहागो लाहैदों बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे ओनसोलनि दैदेनगिरि बे ओनसोलनि फरायसाफ्रा UPSC जानो लुबैनाय बे ओनसोलनि फरायसाफ्रा गियाननि थाखाय गियान बुथुमनो थाखाय रङिया बेसेबांबा गोजानाव थांदों बेनि थाखाय आं साबायखर बावबाय भारतआव सोलोंथाइनि मिथिं मोनोब्ला बिराद दै जयै नेग्रा बिराद खोनासंग्रा नोंसोर हारि दं मालायालाम केरेलानि मानसिफ्रा सोलोंथाइनि फारसे जुदि मिथिं जायोब्ला मोनजानाय बानायखौ गारजोबो लेखा लिरनायनि जुदि लिटारेचारफोरनि जुदि प्रग्राम जायो खन्थाइ आवरायनाय केरेलानि मानसिफ्रा एकदम जथाथारो जाहैदों दा ओंखायनो दिनै बिथांमोना आवगायलांनो हादों ओंखायनो जोंबो बिनि उनावनो जोंखौ गेदेर मानसिफ्रा बुंदों बर' हारियाबो मिथिं दावथिं मोनोबा सोलोंथाइनि मिथिं मोनोबा बे ओनसोलनि बिमा बिफा बे ओनसोलनि फरायसाफ्रा बिराद दै ज'नानै खोनासङो ओंखायनो नोंसोरबो केरेलाफोर बायदि जानो थाखाय हागोन दिनै केरेलानि मानसिफ्रा टेक्न'लजियाव नांगौ बायदि ट्रेन्सलेट खालामजोब्बाय बिथांमोननि गारि बिथांमोननि मबाइल गावसिनि भाषायावसो बुंजोबसै दिनै जोंहा बेबायदि मावनो हायाखै आरो बेबायदि मावनांगौब्ला गोबां जोंहा रिसार्च स्कलार गोबां जोंहा साइन्टिस्ट गोबां जोंहा इन्जिनियार जों सोरजिना लानो हानांगोन ओंखायनो जोंनि फरायसाफोरनावबो बे टेलेन्टआ दङ जोंनि फरायसाफोरनाव बे पेशनआ दङ जों बेखौ बे मानसिफोरखौ जोङो राइट प्लेसाव लानो हानांगोन बाय जोङो गोबांनि आसामनि मेलेमजिबिफोरा बुंदों बर' फरायसाफोरा बाय गड गिफ्टेड फिजिकेल ग्रेडिसनाय दिनैनि मुलुगाव थांनानै थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमा मानि थाखाय राफोद जायो मेलेमा मानि थाखाय राफोद जायो आं गोबां बर' फरायसाफोरखौ सोंबाय नोंसोर सोरबा साननै ओंखाम जायाबासो थाबाय नामा होननानै अब्ला जोंनि बर' फरायसाफोरा बुङो आं रावबो साननै ओंखाम जायाबासो थायाखै होननानै नोंसोर साननै लेखा फरायाबासो थादोंना थायाखै होनोब्ला गोबां बर' फरायसाफ्रा साननै लेखा फरायाबासो थानाय दङ दिनै जुदि जोङो सप्ता खनसे ओंखाम जायाब्ला मोदोमा लोरबां जायो नाथाय सप्ता खनसे लेखा फरायाबा मेलेमा लोरबां जायो मास मोनसे ओंखाम जायाबासो थानो जों रावबो हाया नाथाय मास मोनसे लेखा फरायाबासो जों ओरैनो थायो मास मोनसे ओंखाम जायाबा मोदोमा थैयो मास मोनसे लेखा फरायाबा मेलेमा थैयो सानसे फुङाव ओंखाम जायाबा बेलासियाव जों दुर्बल जायो बेलासियाव जुदि जों लेखा फरायाब्ला अखानायै फुङाव जोंनि मेलेमा दुर्बल जायो ओंखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जेरै गावनि बिमा बिफाया ओंखाम जानो थाखाय खावलायनो गोनां जाया बेबायदि जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा लेखा फरायनो जाहाथे थिननो गोनां जाया लेखाखौ जाहाथे गावबागाव बायनानै फरायो गावगावनो जाहाथे लेखा लिरो बेबायदि मोनसे जों जाहाथे हारि जाहाथे जों खालामनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन साफ्रोमबो फरायसा गोसोआव लाखि दिनैनि जुगाव थांनानै थानांगौबा मोदोमाबो राफोद जानांगोन आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मेलेमा बोरै राफोद जागोन नांगौ बादि अंकनि नांगौ बादि इंराजि नांगौ बादि नों लिटारेचाराव नों गियान बुथुमजोबनो हायोब्लासो नोंनि मेलेमा राफोद जागोन मोदोमा बोरै राफोद जागोन नांगौ बादि प्रटिन नांगौ बादि दै जों मोदोमाव सहरनो हायोब्लासो जों राफोद जागोन ओंखायनो मोदोमाबो आरो मेलेमाबो राफोद जानांगोन मोदोमाल' राफोद जायोब्ला जों थावरिना थानो हानाय नङा दा जोबथारनायाव गासैनिसिमबो आं साबायखर बावबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयाव गावसिनि जिल्लानि सिङाव थानाय बर' फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि बाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों साफ्रोमबो बिमा बिफाया जाहाथे फोथायनाय ला जों ज'यै नोंसोरजों जोंजों मिलायनानै साफ्रोमबो जोंनि बर' फिसा हौवा फिसा हिनजावखौ लेखा गोरों खालामगोन आरो लेखा गोरों खालामनायखौल' नङा बिसिनि आखल आखुखौबो जों दालांथारगोन बिनि थाखाय नांगौ रोखोमनि खामानिखौ जोंबो मावगोन नोंसोरबो जाहाथे मावो सम सम जों सावरायबाय थागोन जोबथारनायाव गासैबो आइ आफाखौ आं खनसेल' खावलायबावबाय सम
फिसा हौवा फिसा हिनजावफोर खिन्थाफै कानेक्सन लालायलायगोन अबे गामियाव मा थासारि सोरजिनानै दङ बे थासारिनि सोमोन्दै मिथिनानै नांगौ बायदि पलिसिखौ जों लागोन बे गिदिर गिदिर जोबथारनायाव बिमा बिफानिसिम बुंबाय गासैनिसिमबो साबायखर बावबाय आफा अबंलावरिनाव आर'ज खालामबाय बे ओनसोलनि आबादारि आइ आफा बिथांमोना मोजां खामानि मावनानै मोजां आबाद मावनानै मोजां फिथाइ मोननो हाथों बे ओनसोलनि आइ आफा बिथांमोना बेमार आजाराव जाहाथे बारग'ना थानो हाथों बे ओनसोलनि साफ्रोमबो फिसा हौवा फिसा हिनजाव फिसा हौवा बिथांमोना बिमा बिफा लुबैनाय बायदि मानसि गिदिर जानो हाथों मोजां लामाजों थाबायलांनो हाथों नांगौ रोखोमै गियान बुथुमनो हाथों नांगौ रोखोमै आनजादफ्राव उथ्रिसारनो हाथों बे खिनिखौनो आफा अबंलावरिनाव आर'ज खालामनानै गासैनिसिमबो साबायखर बावनानै